Good morning everyone. दिनै जोङो जानुवारिनि 1 तारिख मर्निंआव जों बेरायदों नै बेसरबारियाव फट' लानो फैबाय एसे जि समायनाखा बे नाराबारियावनो पार्टी जागोन नै आगैमोनखौ लानानै बेरायगासिनो आङो जि मोजां नुखायो बै नुहुरनाया जोंनि गामि गयबारि खान्थाल थाइजौ गासिबो दङ समायना नुखायो हेपि निउ इयार लोगोफोर आंनि भिडिअखौ नायगोननानै आं आसा खालामबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होदो दाउ बेदर संनोसै अमा बेदरजों अलकबि आलु संगासिनो नै सिख्लाफोरा साखनि बानायगासिनो बिनानावा बैफोरो दै देबसि ओंखाम देबसि लाफा ओंख्रि पापर एवगासिनो सिस्टारा नै जि मोजांखा बेसरबारि खाथियावनो नै बिफां लाइफां सिख्लाफ्रा दासो फैगासिनो जमायानो हेलौ लोगोफोर सिख्लाफोरा ओंखाम जाखांनानै पुरा इन्जय खालामबाय नै डेन्स खालामगासिनो सोरगिदिं मर्निं मोसागासिनो बै दख'ना गोमो गाननाया आं आरो जोङो जमा मोसाबाय जि खुसि जाखादों खाना जानो थाखाय लाहार फाहार जाबाय जोंहा नै एवगासिनो बिनानावमोना सिस्टारमोना गावसोरखौ भिडिअ लाबाय थानायनि थाखाय दाय जागासिनो आंखौ नै थानांगौ नामा होननानै बुंगासिनो नै खाथियावनो थानानै रागा जोंदों बिसोरो भिडिअ लानायनि थाखाय मेंजोब्बाय मोसानानै नै असायगासिनो गोजांनानै ओंखाम जानो थियारि खालामबाय नै लोगोआ ओंखाम जानोसै जोंहा नै जमानो आगैमोनबो ओइ नै आगै सानजिरिया जोंना पार्टी जानायाव स्टिं एनार्जिसो लोंदों नै जि मोनामखायो आंबो फार्स्ट टाइम लोंनो नायबाय लोंफेराखैमोन Yo, this your body, but you gon' give me your situation, I go use the mellow.